मोनसे हाबाफारि जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जे 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि थाखाय जे बल गेलेनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो माखासे बोसोरनि सिगांनिफ्राय बेखौ जोङो जागायदों आरो मिरु आफादैबो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो जागायदों। देग्लाय बिनिनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि खेबनि थाखाय बेखौ देग्लाय जागायदों। बे दतमा निनो बे गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारियाव बाहागो लानो आं जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों आरो बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि थाखाय आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आंबो साबायखर बावदों। दा बे हाबाफारिखौ खुंनायनि गुबै थांखि आरो नोजोरा जाहैबाय जे बे गेलेनायनि गेजेरजों जोङो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदान गोदान मोजां गेलेगिरि जों दिहुननो हायो। जे गेलेगिरि बिथांमोननि गेजेरजों जोंनि बर' हारिखौ गोजौ फारसे लांनो हायो आरो जे गेलेनायनि गेजेरजों जोंनि गेलेगिरि बिथांमोना गावनि केरियार हिसाबै बेखौ दानानै लानो हायो, गावखौ दैदेननो हायो, न'खरखौ दैदेननो हायो आरो हारिखौ दैदेननो हायो। आरो बिथांमोननि मोजां गेलेनायखौ नुनानै आरो उन माखासे आरो गेलेगिरिफोर फैबावनो हायो। बेफोरबायदि थांखि आरो नोजोरखौ लानानै बे हाबाफारिखौ जोङो आरम्भ खालामदों। दा बे हाबाफारिया बयनिबो अनसायनाय मोनदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मोनसे फोथायनाय फैदों जे जेरै गुदि फरायसालियाव फरायहोनानै सासे गथ'खौ जेरैबायदि सोलोंथाइ होनो थाखाय नाजानाय जायो, गुदि मोनसे प्राइमारि लेभेलनिफ्रायनो जेरैबायदि जोङो बयबो जोथोन लानो दिनै ओंखारलायदों, बेबायदि मोनसे जोथोन आरो केयारखौ जों जुदि होलांनो हायोब्ला इयुनाव दिनैनि दतमा गेलेग्रा फोथाराव गेलेनाय जोंनि साहा फारसे थानाय बिथांमोना गरसे सोबाय। बेनि थाखाय जे जोंनि मोननैबो हान्जानि जे दिनैनि गेलेगिरि बिथांमोननिसिम आङो बे मेसेज जासिदों आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव मोजां सासे गेलेगिरि जाहैनो हाथों, जाफुंसार जानो हाथों। आं बेखौ मोनसे गोजोननाय आरो मोनसे बिसास बेबायदि मोनसे दङ। थांनाय माखासे बोसोरफोरनि गेजेराव जे नोंथांमोना जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट खुंबाय, जोङो जिनिखि फाइनाल बेखौ जोङो उदालगुरियाव खुंदोंमोन। बेवहाय चिरां जिल्लाया चेम्पियन जानो हादोंमोन आरो रानार्सार हिसाबै कार्बि आंलं जिल्लाया जादोंमोन। दा जोङो मिथिदों जे फाइनाल गेलेनाय जिखिनि जोंनि प्लेयार्सफोर बिथांमोनहा दिनै गुबुन माखासे डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसन बा माखासे स्कुल आरो माखासे क्लाबफोरनि सिङाव बिथांमोना दिनै गेलेयो आरो जायगा मोन्दों आरो बिथांमोनखौ मोजां ट्रेन खालामनो थाखाय दिनै माखासे क्लाबफोरा जायगा होदों होननाय जोङो बेखौ मिथिदों आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननो फैबाय थानाय समाव मोनसे प्लेटफर्म होनो थाखाय जोङो नाजादों। दा बिथांमोननि जिखिनि थांनाय बोसोराव जिखिनि गेलेनाय फाइनालिस्ट बा जिखिनि मोनसे चेम्पियन जानाय बा रानार्स जानाय बिसोरनि अनगायैबो जायफोर बिथांमोना जनाव गेलेदोंमोन, जायफोर बिथांमोना जिल्लायाव गेलेदोंमोन, आनसलिकआव गेलेदोंमोन, बिथांमोनाबो दिनै स्कुलाव बा बिथांमोनाबो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसननि माखासे खेलफोराव बाहागो लानायनि गेजेरजों गावसिनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि गेजेरजों गोजौ फारसे लामा हान्थिनो लानाय माखासे खौरांफोरा जोंनाव गैया नङा दङ आरो जोङो बेखिनि बाथ्राफोरखौ जोङो फोरमायदों। जोंनि जिल्ला आफादफोरखौ फोजोबनो जोङो होदों। आगष्ट दाननि उनाव जोङो मोनब्रै जननि जिखिनि खेल बेखौ जोङो फोजोबगोन। जे जोङो साउथ कामरुपआव मोनसे जोङो बेबायदि जन दोन्दों आरो जोङो गलाघाटआव मोनसे जन दोन्दों आरो बेबायदिनो जोङो बाक्सायाव मोनसे जन दोन्दों आरो जोङो सनितपुराव मोनसे जन दोन्दों। बेनि उनाव जोङो सेमि फाइनालनि मोननै जन जोङो बेखौ डिसाइड खालामाखै आरो फाइनालखौ जोङो बबे जायगायाव जोङो खुंगोन जोङो बेखौ डिसाइड खालामाखै। जोङो अक्ट'बरसिमहालागै जोंनि जिखिनि फाइनाल गेम बेखौ जोङो फाइनाल टुर्नामेन्टखौ जोङो खुंहोनो थाखाय जोङो थाग थियारि जादों। दा जिल्ला खुंगासिनो दङ। बिथांमोननिफ्राय दैथायहरनाय टिमखौनो लानानै जे जोंनि सेन्ट्रेलनि जेनाखि टुर्नामेन्ट जोङो बेखौ खुंगोन।